मेम्बार बिथांनाव खनले निमाहा बियो इउपिपिएल सरकारनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। हादर मोनफुंथों बर' हादर मोनफुंथों बर' हारि गासै खौसे जाथों बर' हारि गासै खौसे जाथों बर' हारि गासै खौसे जाथों। अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि तामुलपुर जिल्लानि दैदेननायाव दिनै बे कुमरिकाटानि बगाजुलि कमिउनिटि हलाव एक्स भलन्टियार फर्स आइजो आफादखौ जों दाफुंनो हाबाय। दिनै 14 नभेम्बर 2023 जोङो बे एक्स भलन्टियार आइजो आफादनि प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो मोननो हादों रुपला बसुमतारी आरो सेक्रेटारिया रिता दैमारी। दिनै जोंनि एक्स भलन्टियार फर्सआ जि जाथिनि गिदिर इस्युखौ लानानै जों आन्दलन खालामफिननायनि जि लाहार फाहार खालामदों, बे लाहार फाहार खालामनायखौ बे आइजो आफादनि मोनसे सहाय सहযোगिता गैयाबा जों हाफुंहैया बा जोंनि थांखिया जाफुंहैनाय नङा। बिनि थाखाय आइजो आफादखौ जों दाफुंनानै लानो हाबाय। दिनै बे जोंनि भलन्टियार फर्सनि जे आइजो आफाद दानाय बेयो गिबिसिन कुमरिकाटा आन्चलिकआनो बे नामखौ मोननो हाबाय। आसा खालामो बिथांमोनहा दिनै गावसिनि गोसो बोलो आरो हारि माहारिखौ सिन्था खालामनानै गोसो होनानै मावलाङो होननानै आरो फैगौ दिनफ्राव थाबैनो जेन गासिबो जोङो भलन्टियार फर्सखौ गासिबो आन्चलिकनि सिङाव बा डिस्ट्रिक्टनि सिङाव दाफुंजोबनो हाथों बिथांमोननि सहाय सहযোगिताजों। आरो तामुलपुर जिल्लाखौ बिसेस करि जों खावलायो बिथांमोननि नाजानायाव सेरनि साखाथि फाखाथि जेसेबां आन्चलिक दं बिसोरखौ बे बिथांमोनहा जेन माने खावलायनानै थाबैनो दाफुंनानै लायो। बिनि थाखाय जों तामुलपुर जिल्ला एक्स भलन्टियार फर्सनि दैदेनगिरि बिथांमोनखौ एक्स भलन्टियारफोरखौ जोङो हेफाजाब होनो थाखाय जोङो आइजोफोरा जोङो आगान सुरबाय। जोंनि बे मावनो हारिनि थाखाय मावलांनो आखायाव लानायखौ नुनानै जोंनि बिमा लोगोफोर आइजोफोरा जोंजों लैहोर ओंखारफायोब्ला जोङो गोसोआव गोजोननाय मोनगौमोन, रंजानाय मोनगौमोन। बिनिखायनो आङो खावलायबाय स्क्रिननि गाहायावहाय आंनि कन्टेक्ट नाम्बारा थागोन। जाय बिमाफोरा जोंजों हेफाजाब होनो गोसो जायो बिसोरो कन्टेक्ट खालामनानै जगाजग लानो हागोन। आरो जोङो बेबादिनो जोंनि मावनो गोनां खामानिफोरखौ जोङो बेबादिनो मावलांगोन। जोङो मेङा जासे जोंनि रुंसारि जालांनाय उपेन्द्र हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि आद्रा थालांनाय खामानिखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय जोङो एक्स भलन्टियार फर्सफोरजों जोङो मावफुंनो थाखाय जोङो आखाइ हमनानै मावफुंनो जोङो आगान सुरबाय। आरो जोङो दिनैहाय थिरांथा लाबाय जोङो बे खामानिखौ मावफुंनानैसो जोङो जिरायगोन होननानै। बेनो आंनि बुंनाया। बे फुंबिलिनि समावहाय आंनि मैया जा भिडिअ रिल्स खालामनाय भाइरेल जानाय बे भिडिअनि थाखाय मेम्बार बिथांनाव खनले निमाहा बियो आंखौ बे खेबनि थाखाय निमाहा होदों। सानस'नो हायैयाव बेबायदि जाफ्लांबाय। बे खनसेनि थाखाय निमाहा होदों आरो इउपिपिएल सरकारनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। आंनि दायखौ बे खनसेनि थाखाय निमाहा खालामो।